6 तारिख January Chin IPFT party the elect organization Sungoro sitting demonstration tongnai seat in demonstration obosong chini central committee ni hoite siddhanto nakha जों साइमानो चिनी विशेष के चिनी CAA आपन तो जों चिनी खादुमा पान्डा खाइजागनाय जों साइमानो जत्त साराते राज्यगो सुति ब्राब सिनिया स्पेशली नॉर्थ ईस्ट इंडिया ते ऑल इंडिया ओनो CAA ने तो यही बिखुब तो लई तंगो जों बाहायनो चिनी तिब्रागो चिनी तिब्रा सारक बन तो बेलाय के जों वाना जाक आपने बाइनो चिन IPFT पार्टी जों सिद्धांत नाखा आपने प्रोटेस्ट खायनाय बागै जों खोनानो जों लागातार जों इनडेफिनिट पिरियड नै जों घोषणा खायखा जों अब चिनि 33 डिविजन जों अब चेन रेलिंग नै चेन चिन डिविजन नै खोना गै चिनि 3टा डिविजन फायनाय खमलुं डिविजन जिरानिया डिविजन तै आम्बाहा डिविजन 3टा डिविजन तै खोना खायजागनाय तै बनि 2 दिन परेव हायनो हाय तै गुबुननि दल फायफैनाय अबायख्लाय जों लागातार जों अबायखाय जों प्राय 1-2 मास खायथांनाय जों बनि बागैनो जों दिनै इनडेफिनिट पिरियड जों साख्लाय रेखा दिनै जों सिगो तिब्रा राज्यगो जों अबनो मासागो दिनै गायसन नाहरमों दिनै जों गदाल हास्ते ख्लायमै हांख्लाय दिन एडिसि एरियानो जों गदाल हास्ते ख्लायमै हांख्लाय जों अमाहायनो जों बिरिमान माननाय जों साइमानो आपन बागैनो जों CAA जों कासनाय तै प्लास दिनै जों 1 नम्बर दाबि जों हरमों जों क्रिएशन अफ न्यू स्टेट जों गदाल हास्ते ख्लायनाय जों एडिसना तयै अबनो जों हरमों आपन बागैनो जों तैबो जोंनि पाब्लिक अवेयरनेस तबनि बागै तैबो जोंनि पार्टीनो जोंनि एक्टिविटीज जोंनि परफॉर्मेंस तैबो कराक खायनाय बागै जों सारा तिब्रा राज्यनि जों बरक फायनाय अब जों इनडेफिनिट पिरियड दिस साख्लाय रेखा अब आं कयनाय जत्तनो चिनि तिब्रा सारक चिनि खुंथाय बाराराव जोंनो फाय योगदान दफायदि तै चिनि मुभमेन्ट सक्सेस खायनाय बागै जत्तनो जों कय साजागो जों अर लागातार तंनानै बागै जों प्रग्राम नारखा आं जत्तनो कयनाय अम चिनि पिसफुल चिनि रैलिंग नाय चिनि डेमोक्रेटिक सिस्टेम नाय अर जों कोनो चिनि एंटी डेमोक्रेटिक सिस्टेम जों सामख्लाया आपनि बागै आं जत्तनो कयनाय चिनि तिब्रा सारकनो चिनि IPFT साबुतारनो बे चिनि एलाइड अर्गेनाइजेशन नो जे लाइट माइंडेड अर्गेनाइजेशन जत्तनो अर फाय जों बाय पार्टिसिपेट खायनाय अंथों जों बरनो कयो तैबो जों सावो जत्त तिब्रा राज्यगो जों गोजां खालायगै पिसफुललि जों मुभमेन्ट खायनाय अब आं जत्तनो साख्लाय रेखा चिनि डिविजन बर जों मा पिसफुल लंनाय चिनि डेमोक्रेटिक सिस्टेम अंनाय जों कोनो वायलेंस जों हामजा गैया आपनि बागै जों लागातार 6 तारिख January जों आजावै दङ अमताव तिन और प्रिपरेशन चलाय दङ जों और दांसा ताङै दङ स्टेज ताङै दङ आपन बागै जों खोनानो सिं जोंनि प्रेसिडेन्ट NC देबरमा बन फाय अबनो उद्बोधन खायनाय अब जोंनि और प्रग्राम चकआउट खायखा अब आं जत्तनो हायनो हाय जोंनि तिब्रा सारकनो आं जोंनि पार्टीनि अंगै आं पार्टीनि सम्पादक आनि जेनेरेल सेक्रेटारि अंगै आं जत्तनो हामबाय रावो मुसुना मुसुमानिखे गोबां भाइराल जिनिस नुगोता इवन लोकल नि चिनि ऑर्डिनरी तिब्रा साफान तंतुं एबा चिनि हास्ते गाना गिनिनि लुकुरकबो इवन अबनो तुई चिनि बिसिंगो तंनाय बररकबो आहिनो काइसा लेटर रवै इमिडिएटली अबनो तुई तुमुनो अपोज खलायकांकै अबनो तुई रेजिग्नेशन लेटर रक मिनिस्टर MLA नय रक रुथुं हनै ककरक सिलसा मुंमान मन अबनो तुई कुनु कक थाइसा थाइनि साइ खनारान्दा मुचो अब तो गुबुन पार्टी रकबा गोबां कक सानाय किन्तु जोंनि पार्टीनि गाहाम हामया जों साइमानो जोंनि जनगण साइमानो जोंनि पार्टी नों सिद्धांत लानाय जों केबनि फोर्स खायजागै केबाय साजागै जों बाय सामख्लाया ताम अंनाय अंया जों जोंनि पार्टी सालायैनो जोंनि केन्द्र कमिटि सालायैनो जों सिद्धांत लानाय जेकुनु बरक जेकुनु व्यक्ति जोंनि पार्टी आगै अब विरोधी पार्टी सानायनो अब जों कोनो पात्ता गैया जोंनि गाहाम हाया जों साइमानो किन्तु जों अमाहा सानामोजुगो जों IPFT 20 मास संखा सरकार फाइमानि BJP सरकार फाइमानि परेगो आं चैलेंज के सामानो आं गौरवं के सामानो गत 25 बोसोराव जेबर सामख्लायलांगिया आमन जों 1 बोसोर बायनो 1.5 बोसोर जों ख्लाय फुनुखा ओ पाब्लिकनि प्रमाण नाय जों गाहाम के साइमानो जोंनि IPFT पार्टी
jahar जों agoi tongo जों tini tiprasani bagai tini hani bag samkhai tongo ang bias khai tabo tebu tipra rajyo je tabo portal je tongnai rok chikon pai tongnai rok bor hamai khaimia kini जों khai phunukha tini 19 mas 20 maso जों गोबां tini porkhai put tongo ang abono kaisi khai sanan thangya जों joto saimano जों IPL गोबां samkhai tongo obo kaisi tini process जों tabo naigo tini IPL party जों teibo kerak nan bagai जों palakai tongo जों palarak khangklai जों अवश्य tini teibo जों ragai thanai bone bagai जों boitamo hin hiaba जों saimaya kini जों tini party जों samkhai tongo जों public phunuk tongo sudu जों kok sama chimiya जों kambo khlai phunogo usang dilio thangpaikya অনেক বড় অনেক কিছু সানাই যেবরক তিপ্রালেন হামজাগিয়া যে তিপ্রালেন সাবুত খাইয়া আবরনো বেশি অকক সাও ओके हाइपनो सर निनि सिमेन काइसा मेसेज अपते हाइ सानाय बर' रंनि बागै ताम काइसा मेसेज निनि सिमेन आं बरनो सानाय जों तिप्रालेन मान हांखाय जेहाका सानाय रक ते तिप्रालेन हामजागिया रक द्रा बुचि दिताबक जों साइमानो तिप्रा राज्यो तिनि तिप्रासानि बागै खुंथाय बारनो बागै एकतन जि लामा दंसिगो जों एडिसि एरियानो जों कताल हासता खालामबाय हांख्लाय जोंमा एनआरसि जोंमा सिएबि आबो कुनु इम्पर्टेन्ट या आबो टेम्परारि मेजारसि जों साइमानो दिनै पार्मानेन्ट बागै जों जुगनि बागै जों दिनै थाङै थांनो हांख्लाय जों कप्लायङै थांनो हांख्लाय जों एडिसि एरियानो जों कताल हासिमा खालायनाय